खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव गासैखौबो अननाय आरो बरनाय फिन बावहरनाय थाबाय। दा नोंथांमोननि गेजेराव आं दिनै आरोबाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। बेनो जाबाय नारिखल लारुनि रेसिपि। होमबा नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालाफानो नायलांदों फारि फारि। नैया लोगोफोर, आं नारिखलखौ सुरखिना लाबाय। दानिया सारायाव बहायना होबाय। दाना बेयाव लोगोसे सिनिबो होफाखाबाय। नोंथांमोनखौ देखायनाय जायासै सिनि होनायखौ। दानिया मोजाङैनो नारिखलखौ एवना लानोसै, जेब्लागौमानि नारिखला आथा आथा जायागौमानि एवना लानोसै लोगोफोर। नैया लोगोफोर, फारसे साइडथिं आं जोसा माइरंनि अनखौ दानिया सारायाव एवना लाबाय। अनखौ जितियागौमानि अना जारेमरेम माने जाया कालार, होमबागौमानि अनखौ मोजाङै एवना लाबाय, जारेमरेम जायागौमानि। ओमफ्राय जेब्ला जारेमरेम जायो होमबानिया माबायावहा नारिखलाव रुना होबाय। जाबाय एवनाया, नैया लोगोफोर एवनाया जाबाय। नैया लोगोफोर, आं दानिया माइरं एवनायखौ होनोसै नारिखल एवनायाव मिलायना लानोसै। आंनियावहा सिनिखौ होखाजोब्बाय आरोना। सिनिखौ होनानैसो मोजाङै नारिखलखौ एवनासो, ओमफ्राय आरो अन गुन्दैखौ एक्सट्राहै एवनानैसो एयाव होबाय। जेब्ला नारिखला आथा आथा जायो होनबासो होबाय। होनानै दा लादु खानोसै। ओमफ्राय एवखानायाव इलासिबो होदो, ओमफ्राय घि सामुसे। घि होबा मोजां मोदोमो आरो लोगोफोर। नैया दानिया लोगोफोर एवनाया जाबाय। दानिया सारायखौ थिख्लायना लानोसै, ओमफ्राय लारु बानायनोसै। नैया लोगोफोर, दानिया आंनि नारिखल लारुआ कमप्लिट जाबाय। दानिया नोंथांमोना आंनि नारिखल लारुनि रेसिपिखौ माबोरै नुखो प्लिज आंखौ कमेन्टआव खोन्थाहर। आरो जायफोरा आंनि भिडिअखौ गोदान नायदो, प्लिज आंनि चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामना हो। खाथियाव थानाय बेल आइकनखौ दाबायना हो आरो शेयार खालामना हो, जाहाथे बेबायसानो आङो गोदान गोदान भिडिअ आपल'ड होयोब्ला नोंथांमोननि गेजेराव जाहाथे आंनि भिडिअआ सहैयो। होमबा नोंथांमोना दिनै आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय जोबोर गोजोननाय थाबाय। होमबा दिनैनि भिडिअखौ आङो एसेयावनो फोजोबथ'नाय जाबाय।